ইউপিপিএলৰ পৰা মেলা এমএলএ মেলা ইএম এমচিএলএ আহিবৰ কাৰণে প্ৰমোদে সব ইয়াত বস্তু সিন্ডিকেটৰ বস্তু দেই। इन्ट्र' भिडिअ'आव जायखौ नुदों बियो बिराद सावरायनो गोनां खोथा आरो दिनैनि भिडिअ'नि गेजेरजों बेखौनो मिन्थिनो मोनगोन नोंथांमोना प्रमद बर'आ जे सिन्डिकेट फैसा कालेक्सन श्रीरामपुराव सिन्डिकेटनि केस बेयावनो मेन रल लाग्रा कालेक्सन खालामनानै फैसा बुथुमनानै लागासिनो दं आरो मोनसेया जाहैबाय सोर सोर इउपिपिएलनि एमएलए एमसिएलए बिथांमोना फैनो नागिरगासिनो दं बिनि डिटेल्सखौ आंनो थांगासिनो दं। स' गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि बे गोदान भिडिअ'आव बरायनानै लाबाय लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' सावरायनांगौ एजेन्डाया जोबोद इम्परटेन्ट दिनै गिबियावनो नोंथांमोना नैबे फट'सखौ नायनानै लाग्रोदो गोसो होनानै नायदोंना रायजोफोर आंनि भिउवार्स नोंथांमोन बे फट'आ मा जोंनो देखायदों प्रमद बर'नि जायगाया बिथां सारनि जायगाया बहा हाग्रामा महिलारि सारनि स्टान जायगाया बहा हाग्रामा महिलारि सारा हेमन्तखौनो उनावसो दोनबावो दा बिनि सायाव बिथं भाबै बुजिनानै कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर बेजों लोगोसे जोंहा सोर सोर एमसिएलएफ्रा फैनो थांगासिनो दं बिपिएफ पार्टियाव जयेन जानो फैगासिनो दं इउपिपिएलनिफ्राय आरो लोगोसे दिनै जाख्ल'नाय गैयै सरखार खुनु फैसा बेबादि टेक्स दादागिरि टेक्स खालामनाय सिन्डिकेटनि जेनाखि केस फैसा लाखिनाय श्रीरामपुराव कालेक्सन खालामनाय दादागिरियै बेफोरबादिजों लोब्बा गैया होनदों प्रमद बर' सारा आरो इउपिपिएलनि गोबां नेताफ्रा नाथाय दिनै हाग्रामा महिलारि सारा फोरमान होबाय बिथाङाबो सिन्डिकेटनि आसल मेन नायक होननानै फैसा कालेक्सन खालामनायाव आरो लोगोसे बिथांखौ दुखु मोननानै प्रमद बर' सारखौ इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरिफ्रा बिपिएफआव हाबफैनो नाजागासिनो दं नागिरगासिनो दं बेखौ हाग्रामा महिलारि बिथां सारा फोरमान होदों होननाय खोनासंलांदो 5 বছর চলাইছে আজি 5 বছর কমপ্লিট হল আজি 27 জানুৱাৰী তো যেন হোক प्रमोद बर'ই যেনেকা কথা দিছে সেইটোতো কৰিবই পৰা নাই আৰু সি কৰা মানুহ নহয় কৰিব ইচ্ছা থাকিলে বহুত কাম কৰিব পাৰিলে হয় সি ইচ্ছাই নাই সি বিটিচিটো বিক্ৰী কৰি পেলাই খাই আছে কথা সেইটোৱে বিপিএফে গঠন কৰিব বিপিএফে চৰকাৰ গঠন কৰিব এইটো ফাইনেল আফটাৰ অল মানে এই বিটিচিৰ যিটো ৰাজনীতি সেইটো যদি আজিৰ দিনত চোৱা যায় তেতিয়াহ'লে 1 নম্বৰ পজিশ্যনত বিপিএফ আছে ছেকেণ্ডত বিজেপি আছে 3 নম্বৰতহে ইউপিপিএল আছে এই হিচাপত বিজেপিয়ে এইটো নিশ্চয় ক'ব আমি অকলে খেলিব পাৰিম বুলি কিন্তু মুখ্যমন্ত্ৰীৰ আপোনাৰ ভিতৰৰ কিবা সম্পৰ্ক এতিয়া আছে নাই মোৰ লগত এনেকুৱা ভিতৰা নাই বিটিআৰ ৰেকৰ্ডত একো মানে উন্নয়ন কাম বিটিআৰ ৰেকৰ্ডতো কি আছে কি নাই আপোনালোকে চবেই জানে মুঠতে বিজেপিৰ পজিশ্যনটো আজিৰ দিনত বিটিচি অঞ্চলত ছেকেণ্ড বিজেপিৰ পজিশ্যনটো আৰু বিপিএফ হিচাপে 1 নম্বৰত আছে 3 নম্বৰত ইউপিপিএল আছে 4টা বছৰ কি ক্ষেত্ৰত প্ৰমোদ বড়ো চৰকাৰ 4টা বছৰ নহয় 5 বছৰ হ'বলৈ গৈ আছে এই এপ্ৰিল মাহত 8 তাৰিখ পালে 5 বছৰ কমপ্লিট হ'ব উন্নয়ন কি দেখিছে উন্নয়ন একো নাই উন্নয়ন একো কৰা নাই জিৰ' ইউপিপিএলৰ দলৰ পৰা মানুহ অহাৰ সম্ভাৱনা আছে ইউপিপিএলৰ পৰা মেলা এমএলএ মেলা ইএম এমচিএলএ আহিবৰ কাৰণে যোজা চলাই আছে মানে লিংক কৰি আছে আৰু কি কৰিব আহিব কিন্তু আপুনি প্ৰমোদে সব ইয়াত বস্তু সিন্ডিকেটৰ বস্তু দেই नुनो मोनबाय बुजिनो मोनबाय आरो मोनसे खोथाया मा जे जों सुक्तिखौ मानो खालामो रायजो राजानि आदाराव डेभेलपमेन्टनि आदाराव गाव गावनि व्यक्तिगत सार्थनि थाखाय नङा खारन मोनसे सुक्ति जानो थाखाय मोनसे पार्टिकुलार हारिनि रायजो राजाफ्रा थोजासे खस्थ' लायो जौगाजानो लुबैयो जेरैहाय नों दुलाराय बर' फरायसा आफादनि फैगौ जानो गोनां सेन्ट्रेल कनफारेन्सआव रायजो राजाफोरनि मदद
नारा हानाय फैसा 30 थाखा न'खरफ्रोमबो हरनाय औवा थसे हरनाय माइरं आधा केजि हरनाय गासिबो रायजो राजाफ्रा मानो जाहाथे बिथांमोना मोनसे संगठन जाथियथा संगठन जाथिनि खैफोद आफोदाव नायसनगोन होननानै आरो बेबादिनो मोनसे आन्दलन सालायनानै एग्रिमेन्टआबो एकर्डआबो बिदिनो जायो नाथाय बै रायजोनि आदाराव जानाय एकर्डखौनो नोंथांमोना जुदि थगायनानै रायजो राजाखौ थगायनानै डेभेलप जायैखौनो जादों होनबाय थायोब्ला बेयाव थोजासे दुखु मोननाय फैयो आरो फैगौ फेब्रुवारियाव जानो गोनां आसाम एसेम्ब्लिनि जे BTC आव मोनसे एसेम्ब्लि जाफैगोन बेवहाय 125 एमेन्डमेन्ट अफ द इन्डियान कनस्टिटिउसन 6 शिड्युल प्रभिजनखौ लानानै बिनि सायाव नेक्स्टआव आं मोजां भिडिअ लाबोगोन नेनानै था स' बेखौ लानानैनो दिनै सासे गोख्रों दैदेनगिरिया मा बुंदों जों रायजो राजाफ्रा बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों माबादि थगायजादों बेखौ जोबजासिम खोनासंलांदो ओमफ्राय जोबनायाव कमेन्ट हरबानो जाबाय खोनासंलांदो बिटिआर एकर्ड डे 27 जानुवारि जों नुदों बिटिआर एकर्ड डेखौ दिनै फालिदों मटर साइकेल पिस रिलि खालामदों नाथाय दिनै आं बुंगोन बिटिआर एकर्डनि दफा बे 5 बोसोराव मोनबाबो जाफुङाखैसै मोनबा जाफुंनायखौ नांलाया रायजोआ दिनै मोननै बिटिआर एकर्डनि दफाया जाफुंब्लाबो खुसि जागौमोन मोनसेया जाहैबाय बे एकर्डनि गेजेरजों रन्जन दैमारि बिथाङा गनांगौमोन बे एकर्डनि गेजेरजों सानजा सिमाया बारायनांगौमोन आरो माथो दंबावो मा दं बिटिआर एकर्डआवलाय दिनै नोङो बिटिआर एकर्डखौ मा होननानै बुंगोन बे एकर्डनि गेजेरजों एक्स एमबेडिफ्रा दिनै जोबथेसालिनिफ्राय उदां जायाखै बे एकर्डखौ नों मा होननानै बुंगोन बे एकर्डनि गेजेरजों सानजा सिमाया बारायाखै बे एकर्डखौ नों मा होननानै बुंगोन बे एकर्डनि गेजेरजों दिनै स्कुल कलेज गंसेबो दिनै सरकारि जायाखै बे एकर्डखौ नों मा होननानै बुंगोन बे एकर्डनि गेजेरजों दिनै सेंग्रा सिख्लाखौ पारा मिलिटारि आर्मि पुलिसाव साख्रि होगोन होनदोंमोन हायाखै बे एकर्डखौ नों मा होननानै बुंगोन बे एकर्डनि गेजेरजों 1500 करोड़ डेभेलपनि मुङै फैसा फैनो गोनांमोन फैयाखैसै बे एकर्डखौ नों मा होननानै बुंगोन दिनै नोंथ' मन्त्रि जाबाय एमएलए जाबाय एमपि जाबाय चिफ जाबाय मिनिस्टार जाबाय सीएम जाबाय अब्लाबो मोनसेबो दा मुंख'नाय दफाफोरखौ मावफुंनो हायाखैसैब्ला दिनै नोंसोरखौ मा एकर्ड नोंथांमोना दिनै बेखौ मा एकर्ड होननानै बुंगोन बेनिखायनो दिनै आं बुंदों बे एकर्डआ जाफुङोब्ला बयबो मोजांसो मोनगौमोन मोजां मोजां दफाफोरा जानोबा मोजां मोनगौमोन दिनै जिहेतु जायाखै बेनिखायनो फेलार जाबाय दुखु मोनदों रायजोआ दिनै दुखु दङ जेबोआनो जिहेतु जायाखै बेनिखायनो बे एकर्डखौ दिनै गोजोन खुसियै मानिनायनि जेबो ओंथियानो गैया बुंनांगौ रायजोखौ दिनै सोरबाया बर'आव आलादा खोथा एसामिसाव निउसाव आलादा खोथा बुङो आरो एसामिसाव आलादा खोथा बुङो दिनै हमनोनो हाया बर'आव आलादा बुङो एसामिसाव आलादा बुङो रायजोआ बेफोरखौ हमनो हायैनि जेबो फाराग गैया मिथियो रायजोआ दिनै मा जाना दं बेनिखायनो बिटिआर एकर्ड दिनै फालिदों थाव सावगारदों थाखा खरसा खालामदों थाखाफोरखौ फैसाफोरखौ बानायगोन फैसाया बनगोन आरो बेनि उनाव मा दं बेनोसै थेंक इउ स' खोनानो मोनबाय भिडिअखौ एसेखिनियाव दोनथ'बाय थेंक इउ फर वाचिं लाभ इउ